मिथि नार्जारिया जोंनि बड'लेण्डखौ गारनानै मुम्बाइ महाराष्ट्रआवसो हाबा जाफैदों। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। सप्तासे जानोसै नै मिथि नार्जारिनि थाखाय गोबां दावराव ससियेल मिडियायावहाय। दायो सङै सङै आङो दिनैसो स्रा मिथिबाय, बेनिखायनो भिडिअ बानायबाय आङो दिनैहाय। भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरनो सानबाय। दा बिथांमोना मुम्बाइआवहाय हाबा जाफैदों जाहैबाय। सासे बेबो इउटुबारखा, हौवायाबो बर'आनो, कमफिउस जानांगौ गोनांथि गैया। मिथिंगा ब्लग होननाय मोनसे इउटुब चेनेल दङ। बे इउटुब चेनेलनि बिगोमा मिथिंगा ब्लगजोंनो मिथि नार्जारिया हाबा जादों। मैयाना माला जाखो, एसे गोबावानो जाबाय दा हाबा जानाया। आङो दासो नैबे मुम्बाइ खौराङाव नायनानैहाय स्रा खबर मोनबाय। दा बिथांमोना मुम्बाइआव फैनानै हाबा जाफैदों आरो। ओमफ्राय दा हाबा जाखांनायनि उनाव बिसोरो बेंगलर फैनो होनदोंमोन। दा बेंगलर फैदोंना फैयाखै आङो बेखौ बुंनो हाला सानो, नाथाय रियेलि हाबाया मुम्बाइआव जादों बियो रोखा। दा बावैसो आङो मुम्बाइ खौराङाव नुनायलाय बिनिखायनो आङो सोंहरदोंमोन बिथांमोनावहाय कल खालामनानैहाय। बिथांमोना बेफोरबायदि फोरमायदों आरो। दा बिसोरो हाबा जानानै मुम्बाइआवबो थायाखै, हाबा जोबखांनानै बिसोरो बेंगलर फैनोसै होननानैहाय फैदों जाहैबाय। दा बिसोरो बबेयाव दं बेखौ रोखालि नोंथांमोननो बुंनो हाया, नाथाय बिसोरो सानैबो हाबा जाबाय बेला हले रोखा आरो। नोंथांमोना आंनो फोरमायहरो। दाख्लैनिफ्रायनो गोबां दावराव मिथि नार्जारिनि थाखाय। बे मिथि नार्जारिया मानि थाखाय दावराव जादों होननानै बुङोब्ला बेखौ बयबो सिनायो ससियेल मिडियानि गेजेरजों। आरो बियो जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा एक्ट्रिसबो आरो सिंगारबो। बेनिखायनो बेखौ बयबो सिनायसारो। बिथांखौ बयबो हास्थायोमोन गाजा गोमजा जुलि खालामजानो, नाथाय बिनि लाइफआवबा मा हाबनानै दङ जोंथ' बेखौ रोखायै बुंनो हाला। दा मारैनि थाखाय बेफोरबायदि खारलायनानैहाय जुलि लानो गोनां जाखो बेखौथ' जोङो मिथिजोबला जाहैबाय। सिङावबा मा हाबनानै दङ बिनि सायावबा जोंथ' बेखौ बिजिरनो हाला। गावसोर गावसिनि खुगाजों फोरमायब्लासो जोङो रोखायै मिथिसिगोन आरो। दा बबे मालायनि खोथा लानानैबो जेबो जोङो खोथा बुंनो हाया, ओरैबायदि जाना दं आरो। दा हाबा जाबाय बेला हरे रोखासै आरो। आङो नोंथांमोननो फोरमायखायो। बिथांमोना जुलिखौ लादों जाहैबाय मुम्बाइ महाराष्ट्रआव लाफैदों। दा मानि थाखाय बेफोरबायदि गुबुन रायजोआव फैलायनानैहाय हाबा लानो गोनां जाखो, जाहोना मामोन, बैखौसो जोङो दा रायजो राजाया मिथिनांगौआ। बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रिस हिसाबै आरो सासे इउटुबार हिसाबैहाय मानो बेफोरबायदि खारलायनानै जुलि लानो गोनां जाखो, जाहोना मा, नैबेबायदि दङ आरोखि। बिनिखायनो जोङो बयबो मिथिनो लुबैयो मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि खारलायनानैहाय जुलि लानो गोनां जाखो। दाथ' स्रा मिथिबाय बिथांजोआ जुलि जाबाय होननानैहाय। दा बे सोंथिया रायजो राजा गासैनावबो सिखारसिगोन आरो। मालायनि लाइफआवहाय मा हाबनानै दं बेखौ इसेबां सावरायनोबो थाङा। दा मिथिबाय बिथांजोआ मुम्बाइआव जुलि जाफैदों होननानैहाय, दा रोखा जाबाय आरो। नोंथांमोना आं भिडिअ क्लिपबो दिन्थिलांगोन, नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो हाजासे, बयनोबो मिथिसार होजोबदो। दा बिथांमोना बहा जुलि जादों दाथ' रोखा मिथिखाबाय आरो आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपबो दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आङो बेयावनो बिदाय लानो सानबाय। बाय बाय।
उनको प्रणाम करने का नमस्कार करके आ जाओ अभी तो अभी जाने का ऐसा हो सकता है ऐसा नहीं कभी बराबर नहीं जरा बैठो नहीं चाहिए बैठो